What's up guys, नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसे बरायहरफिनबावबाय। So guys, दिनैहाय आङो लिबिक गेलेदों, ओमफ्राय लिबिकआवहाय माने आंहा बांद्राय एक्सपिरियेन्स गैया आरोना। नायलांदो नोंथांमोनहा माबायदि गेलेयो आरो मोजां मोनोबा भिडिअखौ लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय। बिदिब्ला नायलांबाय थादो। बिदिब्ला आरो दिनैनि भिडिअनि पासवार्डखौ आङो नोंथांमोननो भिडिअ स्क्रिनाव होना होनाय जागोन, ओमफ्राय नोंथांमोना बेनिफ्राय मोनफा मोनफा कालेक्ट खालामबाय थाबानो जाबाय। आरो जाय बिथांमोना पासवार्डखौ नुनो रोङा, नोंथांमोननि मेगना माहाय दङ, किबर्डआवसो दङ आरोना नोंसिनि मेगना, ओंखायनो भिडिअनि पासवार्डखौ नुवा। मानो होनबा भिडिअनि पासवार्डआ गाइस बे खना ओरै लेफ्ट साइड माने आगसि साइडआवहाय गाहायाव होयो आरोना। बेयाव मोनफा मोनफा बिदिनो 10 सेकेन्ड 15 सेकेन्ड फर मोनफा मोनफा फैबाय थायो आरोना। एखमबा बाराबो जायो, बिदिनो 30 सेकेन्ड गाहामबो जायो आरोना मोनसे पासवार्ड सफैफिननो थाखाय होफिननो थाखाय। बेनिखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायनांगौ, होनब्लासो पासवार्डखौ मोनगोन। जायनाव धैर्य गैया नोंथांमोना भिडिअखौ नायनाङा आरो कमेन्टबो दाखालाम। मानो होनब्ला आं बायो आरोना बांद्राय जावले सोंबाय थानायखौ। 100 बार खोन्थाबाय आङो नोंथांमोना, थेवब्लाबो माबा गोसोआव सोना लाया आरोना। भिडिअखौ जोबजासे नायब्लासो नुगोन। जोबजासे नायाब्लाथ' नों मोनसे मोननैल' पासवार्ड मोनगोन, बेजों बोरै जागोन भिडिअ'। जानाखि भिडिअ'आव पासवार्डआ 10था होनाय दङ, बे 10थायावहाय नोंसोरो मोननैल' पासवार्ड होयोबा बोरै जानो। बेनिखायनो भिडिअखौ जोबजासे नाय, अब्लासो नुगोन। ओमफ्राय जुदि स्किप खालायनानै नायोब्ला, स्किप खालायबाथ' बारलांगोन आरोना, बबेबा बारलांबाय बबेखौबा नुबाय, बेबायदि जागोन। बेनिखायनो स्किपबो दाखालाम आरोना। समान जेरै भिडिअआ सोलिदों बिदिल'। जास्ट बबेबा 8 मिनिट, बबेबा 10 मिनिट, बबेबा 3 मिनिट, बबेबा 2 मिनिट, बे सिस्टेमल' जायो भिडिअआ। बारा गोलावबो बानाय आरोना। ओमफ्राय आङो एखमबा टाइम मोनोबा भिडिअ गोलाव होयो आरोना। ओमफ्राय बिथाङाबो जे होयो भिडिअ एखमबा गोलाव, मानो होनबा बेनाव माने टाइम नांगौ आरोना, वाच टाइम नांगौ मनेटाइज जानो थाखाय। बिनि थाखाय बियो भिडिअखौ गोलाव होयो। ओमफ्राय आं बांसिन बिनि भिडिअखौसो रि-आपल'ड बानायफिनबाय थाखायो। मानो होनबा आं बारा टाइम मोना आरोना दासान्दि भिडिअ बानायनो। बेनिखायनो बे सिस्टेम जायो आरोना भिडिअआ। बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ इन्जय खालामदो, मोजाङै नायलांबानो जाबाय। नाजानायनि सेकेन्ड दिनाव जानो हायो ना हाया लिबिकआव नोंथांमोना नुलांबाय थागोन, नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासे। आरो मोनसे खोथा बाव दे, नोंथांमोना सोरबा दासिमबो जुदि भिडिअखौ नायनो रोंथाराखैब्ला, मथा मथि 40थासो जाबाय भिडिअआ नैबे दा होगोन जों आङो आपल'ड होनाया आरोना। 40थायाव आङो गोबां बार फोरोंबोबाय भिडिअखौ नायनो, माबोरै नायो, मा खालामनांगौ, बिनि सोमोन्दै गोबां भिडिअबो बानायबोबाय। आरो कमेन्टफोरावबो आङो रिप्लाइ खालायनानै बुङो। थेवब्लाबो रोङा आरोना, जाय रोङा बिथांमोना पार्ट 18 नङाबा पार्ट 1 भिडिअखौ नायब्लानो रोंगोन आरोना। आं आसा खालामो रोंगोन होननानै, नाथाय जुदि रोंथाराब्ला आंबो बेखौ जावले फोरोंबाबो नोंसोरनाव जुदि मेलेमावनो हाबाब्ला बेखौ होननानै जेबो लाब गैला आरोना। आं बिनिफ्राय बे टपिकनि बागै भिडिअ बानायला। मानो होनब्ला भिडिअखौ माबोरै नायो बिनि सोमोन्दै भिडिअ बानायला आरोना, ओमफ्राय फोरोंला। जाय बिथांमोना रोङो नोंथांमोना नायनानै इन्जय खालामबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ बिराद इन्टारेस्टिं जागोन आरोना, ओमफ्राय मोजांबो। जोंना आसला दिनैनि भिडिअआ गाइस थिखोनो हायाब्लाबो बामनानै होयो आरो बिराद मिनिथावथाव आरोना। आं नायना एसे बोरैबाबो मोनलायलांदों आरोना। ओमफ्राय नोंथांमोनाबो नायदो, इन्जय खालामदो। आरो आङो एबारनि भिडिअखौ गेमनिल' बानायगोन आरोना, ओमफ्राय आं जेबो बिदि भाइरेलनि टपिकै आं रायलायनाय नङा आरोना। ओमफ्राय नोंथांमोना जास्ट पासवार्डखौ कालेक्ट खालामनानै भिडिअआव होनानै नायब्लानो जाबाय आरोना, नायनो गोरोंफोरा। ओमफ्राय जाय रोङै आं बेखौ जेबो बुंला। आङो दिनैफ्राय आरो फोरोंलाबो आरोना। मानो होनबा आं बिदि भाइरेल भिडिअनि सोमोन्दै आं भइस अभार बानायला आरोना, भइस अभार खालामफिनला। ओमफ्राय आं जास्ट गेमनिल' भइस अभार खालायसिगोन हानायमानिखौ आरोना। ओमफ्राय भाइरेल भिडिअनि सोमोन्दै आं जेबो बुंला आरोना, जास्ट पासवार्डल' होगोन। नोंथांमोना पासवार्डखौ लादो, ओमफ्राय भिडिअखौ नायहैदो आरोना, बे सिस्टेमनि। ओमफ्राय मा होनो, जुदि नोंथांमोना गेमनि सोमोन्दै मोजां मोनोबा माबा बानायबानो जाबाय। ओमफ्राय जुदि नोंथांमोना गेमखौ मोजां मोनाब्ला आं दस्राफोर बानायगोन आरोना, दस्रा भिडिअ बानायनो हागौ, जेरै ब्लग टकफोर बे सिस्टेमनि बानायगोन। जास्ट पासवार्डखौल' भिडिअआव मोनबानो जाबाय आरोना। ओंखायनो भिडिअखौल' मोजाङै नायलांबाय थादो। दिनैनि पासवार्डखौबो भिडिअआवहायनो होगोन। ओमफ्राय भिडिअआव नायबानो जाबाय, स्क्रिनाव नुजागासिनोखा। नोंथांमोना गोसो होनानैल' मोजाङै नाय। गेमखौ नायनानै
भिडिअ माबा पासवार्डखौ बावगोनबो आरोना बेखायनो एसे थाल होबानो जाबाय पासवार्डखौबो ओमफ्राय जुदि नोंथांमोना पासवार्डआ मिलायाखैबा आरो खनसे नायबाव खनसेखौनो नाय आरोना नोंसोरा टाइम जुदि दङब्ला आरो टाइम गैयाबा खनसेयावनो मोजाङै गोसो होनानै नायबानो जाबाय आगसिथिं खनाया गाहायावहाय मोनगोन आरोना पासवार्डखौ बेयाव नायब्लानो जाबाय अब्ला नोंथांमोना आंनि गेलेनायखौ नायलांदो आरो मोजां मोनोबा कमेन्टबो खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर जुदि आंनि गेम गेलेफानो गोसो दंब्ला बिनिफ्राय आङो स्कटआव गेलेनानै भइस कभार खालायगोन आरोना गेमनि सोमोन्दै नोंथांमोना गेलेनोबा आइडिखौ कमेन्ट बक्सआव आंनो हरबानो जाबाय आं नोंथांमोननो इनभाइट हरगोन Haya Babw gila. I need attachments. Hold Watch it. out. Enemy. Watch out. Saksinya nonton nang. Kari lama kari. Ulit na mari. Saksinya kalau nora. Awesome. Thanks. Kalau gini lah kan? Chip ya. Chip tu ni. Watch out. Chip siar ya. Oh. Nongba kau. Oh, ni Watch Bodo. out. Oh ni. Con theo. Watch out. Phải rồi lại. Let's go. बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ माबायदि मोजां मोनखो ना मोजां मोनदिया नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो कमेन्टबो खालामलांदो आरो सोरबाफोर जुदि आं गेलेफानो गोसो दंबा आइडिखौ हरब्लानो जाबाय ओमफ्राय आंना एमटि गान्जा वाइटि गेमनि माबा नामा ओमफ्राय नोंथांमोना आङो इनभाइट हरगोन आरोना बिदिब्ला नोंथांमोना पासवार्डखौ मोनखाजोब्बाय जानांगौ भिडिअखौ नायदो इन्जय खालामदो लाभ इउ गाइस थेंक्स फर वाचिं दिनैनि भिडिअआ बेखिनिल'मोन सिगांहाबो सेकेन्ड दिनार मोनजाबाय नै गोजोन्थों